गिबियावनो मोनसे बर'नि थाखाय मोनसे दुखुनि रादाब बर' हारि आरो बर' माहारिनि थाखाय मोनसे जोबोदनो दुखुनि रादाब बर' माहारिनि थाखाय दुखुनि रादाब बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'आ आरो गैलिया गुवाहाटी नोगोरमानि गंसे हस्पिटालाव दिनै सानजौफुनि 2:30 जोबथा हांबोयो बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव बर' माहारिनि गेजेराव दुखुनि बिजाथाइ सोमजिदों बर' माहारिनि थाखाय दुखुनि रादाब बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'आ आरो गैलिया गुवाहाटी नोगोरमानि गंसे हस्पिटालाव दिनै सानजौफुनि 2:30 जोबथा हांबोयो बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव दुखुनि बिजाथाइ बर' माहारिनि गेजेराव आरो असम लाइभ 24 निफ्रायबो जोंनि फारसेनिफ्राय बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोननायनि आरज खालामनाय थाबाय। बर' माहारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय एबा बर' थुनलाइ मुलुगाव मोनसे दुखुनि रादाब बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'आ आरो बे बुहुमाव गैलिया गुवाहाटी नोगोरमानि गंसे फाहामसालियाव बिथाङा जोबथा हां हगारो 2:30 बिथाङा जोबथा हां हगारो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथां तरेन बर'आ आरो बे बुहुमाव गैलिया दिनै जोबथा हां हगारबाय बिथां बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर' बिथाङा सानजौफुनि 2:30 जोबथा हां बोयो बिथां बारग' आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर' बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव बर' माहारिनि गेजेराव दुखुनि बिजाथाइ सोमजिदों।